हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायग्रोबाय। बे समाव नोंथांमोनजों माखासे खोथाफोर शेयार खालामना होनो नागिरदों। दा बेवहाय फार्स्टआव नुगोन नोंथांमोना दुखुनि बाथ्रा। नोंथांमोना नुगासिनो दङ गोबां सान सिगांनिफ्रायनो दासिमबो जाबोगासिनो दङ जे मानसि गोमानायनि दावराव, आरो बियो दा बावैसो सान बा दाननि सिगाङावहाय फ्राय बांसिनसो जाबोगासिनो दङ। दा बे बेलायाव आरोबाव सासे दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावबावदों, बिथां जुबराज ब्रह्म। बिथाङा बड'लेण्ड खौराङाव मोनसे फेसबुक पेजआव बाहाय फेसबुक ग्रुपआवहाय बिथाङा शेयार खालामना हरदों जे नैबे सावगारियाव नुनाय आइजोआ गोमानानै दं होनदों, आरो बिथाङा थांनाय 18 आगस्तनि 2020नि 18 आगस्टआवनो बिथाङा दतमायाव थांनो होननानै थांदोंमोननो, बिनिफ्राय गैया दासिमबो। दा नाथाय बिथांनि न'खरा गोबां जार्लायाव गोग्लैनानै दङ होनदों। बेखायनो जायफोर बिथांमोना नुबाय बायदोंबा बेखौ बिथांमोनहा गावसोरनो खोन्थाहरनो थाखाय एड्रेस आरो कन्टेक्ट नाम्बारबो होदों। नोंथांमोना जुम खालामना होनि, नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लाब्लानो जाबाय, आरो आइजोखौबो सावगारियाव नुफादों, स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय, जाहाथे साफ्रोमबो बिथांखौ मोनफिननायाव बिथांनि न'खरखौ जाहाथे हेफाजाब होयो, बेनि थाखाय नोंथांमोनखौबो खावलायहरनाय जाहरबाय। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव जे थांनाय साननि सिगाङाव नोंथांमोना नुदोंमोन आसाम पुलिसनि SI बा साब इन्सपेक्टर बिबाननि साख्रिनि इन्टारभिउ होनाय, आरो बे इन्टारभिउ होनायाव एग्जाम लिरफुबाय थानायावनो एग्जामनिफ्राय फैफिननांनायखौ जों बयबो मिथिदों। दा नोंथांमोनहा दा बेयावहाय गोबां दुखु मोनदों, जों गोबां दुखु मोनदों, आरो दानिया दायनिगिरिखौ हमनो थाखाय जों गोबां नारसिनदोंमोन, नाथाय दिनै जाय आसाम पुलिसा बिथां दायनिगिरिखौ मोननो हाबाय होनदों, आरो बिथांखौ सन्जिब शर्मा होननानै मिथिनाय जादों, आरो बिथांखौ सासे हिसाबैल' मोनदों, नाथाय बिथांजों लोगोबो थानो हागौ। दा बेखौ नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै होदों, खौराङाव जेखौ फोसावदों बेखौ नोंथांमोनहा सावगारि एबा भिडिअखौ नोंथाङा नायनो गोसो जादोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेखौ थांनानै नायबानो जाबाय। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव बावैसो सान सिगां BTCनि जायनाखि दुंदुं हाव हाव थासारियाव सोमजिनाय माखासे बाथ्राफोर। दा बेयाव नोंथांमोना नुगोन जे UPPLनि सासे मददगिरिनि न'आव दाबि दाबा खालामनानै बायदिसिना गन्डगल खालामनानै रां दाबिनानै लांनाय जाथाया जोंना ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादोंमोन, निउसफोरावबो ओंखारदोंमोन, पर्टेलफोराव। दा बेनि गेजेरजोंहाय बिथाङा दायनिगिरिखौ हमनो थाखाय बिथाङा गोबां नारसिनदोंमोन। दा बे हिसाबै आसाम पुलिसा गोख्रों संदाननायाव मोनबायबो होनदों सासे, आरो बिथांखौ XNDF-नि सासे सोद्रोमा होननानै बुंनाय जादों। दा बेयाव साननो गोनाङा बेसो, खौराङा जेखि जाया जाया मानो, दा साननांगौआ बेसो, जोंनि समाजाव दासिमबो जे बेबादि दंबावो, आरो बेखौ गारनो हागोन ना हाया, गारनो हानाया माब्लासो गारहैनो हागोन, आरो बेखौ जों समाजाव बोरै जायगा होबाय थानो, नैबे बाथ्रायासो जोंनाव सोंथि दैखांदों। मानो होनोबा दानि दिनावहायबो बेबायदि धमकि धमका अस्त्र लानानै बेबायदि धमकि धमका होनाय, रां दाबिनाय बायदिसिनाया जोंनि थाखाय बियो जोबोद दुखुनि बाथ्रा, लाजिथाव बाथ्रा। आरो बेनि थाखायनो थांनाय बारावहाय जाय जाथाया बा जाय सुक्तिया जालांबाय, बे सुक्तिनि उनावहायबो आरोबाव फिन बेबायदि बायदिसिना अगेन खान्थि ओंखारनाया बेयो जोबोद मुगैथाव। दा बेखायनो जों बयबो बेखौ नासयनो नांगोन, बा बयबो बेखौ फोजोबनायाव हेफाजाब होनो नांगोन जोङो साफ्रोमबो। दा जायखिजाया हानजायानो जाया मानो, दिनै UPPLनियाव जादों, गुबुननियाव जागोन, समफोर गुबुननियाव जाहैनो हागौ, बा जायखिजाया हानजानि नङै सुबुंनावबो जानो हागौ, सरासनस्रा मानसिनावबो जानो हागौ। दा बेफोरबायदिया जायोबा जोंना हारिया एकदमबारे दा जेरै दं बेनिफ्राय आरो गाहायाव थांबावगोन, बेखौ जों नुगासिनो दं। बेखायनो बेबायदिखौ फोजोबनाया जोबोद मोजांसै, आरो लाजिनायनि बाथ्रा, मुगैथाव बाथ्रा बेफोरो। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा एडमिट मोनसिगोन होनदों, जेरावहाय जायफोरा DLED कर्स लागोन, 2 years डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेसननि। दा बेखौ लानो थाखाय जायफोरहा प्रि एन्ट्रि टेस्ट बा फेट एग्जाम होगोन, दा बिथांमोनहा जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा एडमिट कार्ड मोननो हानाय जासिगोन होनदों। बिथांमोना 12 अक्ट'बरनिफ्राय मोनगोन होनदों, आरो बेखौ नोंथांमोना नुदों गावसोरनि वेबसाइटआवनो होगोन, sertasam.co.in आव बेखौ मोननाय जागोन होनदों। ओंखायनो जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन, डेट फैनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना सार्च खालामनानै गावबा गावनि फर्म फिलआपआव होनाय एप्लिकेसन नाम्बार ओमफ्राय डेट अफ बार्थ बेफोरखौ जेनेरेट खालामनानै मोननो हागोन होनदों। ओंखायनो जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन लाबानो जाबाय गोसोआव लानानै। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।